Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लानाय जाबाय लोगोफोर दायो लेटेस्ट आपडेट लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां ओंखारना फैलायबाय लोगोफोर दा बेयो जोंहा एसएससि स्टाफ सिलेक्शन कमिसननिफ्राय ओंखारना फैदों दै लोगोफोर दा जायफ्राहाय नोंथांमोना MTS नन टेक्निकल माल्टी टेस्टिं पस्टआवहाय नोंथांमोनाहाय बेनिफ्राय हावालदार पस्टआव नोंथांमोना जायफ्राहाय कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT एग्जाम नोंथांमोना होदोंमोन दा नोंथांमोननि इन्टार केस नायनो हानायनि दा बेवहाय अफिशियेल नटिस फैबाय आरोखि दा नोंथांमोना इन्टार केसखौहाय नायनो हासिगोन लोगोफोर जाय नोंथांमोना रल नम्बर वाइज नोंथांमोना नायनो हागोन दा बेखौ नायनो थाखाय नोंथांमोनाहाय एसएससि नि अफिशियेल साइटआव फैदो बेयाव फैनानै नोंथांमोनाहाय बेवहाय नोंथांमोना मोनसे नटिस मोनगोन दै लोगोफोर दा बे नटिसआवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय बेवहाय नैबेयावहाय नोंथांमोना मोनगोन बे नटिसआ जोंहा एसएससि निफ्राय ओंखारना फैबाय दै लोगोफोर दा जायफ्रा नोंथांमोनाहाय माल्टी टास्किं नन टेक्निकल स्टाफ बेनिफ्राय हावलदार पस्टआवहाय नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन नोंथांमोना लिरदोंमोन दा नोंथांमोननि एन्सार केस ओंखारबाय दै लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ फैबाय दा नोंथांमोना एन्सार केसखौहाय नायनानै लानो हासिगोन दै लोगोफोर गावबा गावनि रल नम्बर वाइज हिसाबैहाय दा नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय पेमेन्ट दाननांगोन दै लोगोफोर बेवहाय पेमेन्ट दाननांगोन दा नोंथांमोननि पेमेन्टआहाय अनलाइन नोंथांमोनाहाय दाननांगोन एनि डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड नोंथांमोना नेटवार्क बेंकिं UPI नोंथांमोना दाननानै बेखौहाय नायनो हागोन दै लोगोफोर बेवहाय 50 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन होननानै बेवहाय लिरनानै होदों दै लोगोफोर अल केन्डिडेट्स नोंथांमोना 50 रुपिस पेमेन्ट दाननानै नोंथांमोना गावबा गावनि इन्टार केसखौहाय रिजाल्टखौहाय नोंथांमोना नायनानै लानो हासिगोन नोंथांमोना बेसेबां मार्क्स मोनदों बेखौहाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन दा बेनि जोंहा इन्टार केस नायनो हानायनि नोंथांमोननि डेट एन्ड टाइमाहाय दै लोगोफोर बेखौ आङो खिन्थाहरनोसै दा बे डेटआहाय मैयानिफ्राय स्टार्टिं जालायबाय दै लोगोफोर मैयानिफ्राय मैया 3 तारिख मार्चनिफ्राय नायनो हाबाय नोंथांमोना बिनिफ्राय नोंथांमोना 6 तारिखसिमल' नायनो हागोन दै लोगोफोर बेवहाय 6 तारिखसिम नायनो हागोन मोनानि 6टा बाजिसिम नोंथांमोना नायनो हागोन दै लोगोफोर बारा गोबाव सम गैया बेवहाय नै 3 तारिखनिफ्राय नोंथांमोना 6 तारिखसिम लायोबा बेवहाय खयदिन जायो लोगोफोर सानना नायदो नोंथांमोनाहाय सानब्रैसोल' नोंथांमोना नायनो हागोन इन्टार केसखौहाय दा नोंथांमोना सानब्रैनि गेजेराव नोंथांमोना नायथारनांगोन नङाब्ला नोंथांमोना 6 तारिखनि बारबाथाय नोंथांमोना इन्टार केसखौ नुनाय नङा दै लोगोफोर बे अफिशियेल वेबसाइटखौ बिथांमोना बोखारनानै होगोन नोंथांमोना बे सुबिदाखौ मोननाय नङा नायनो हानाय नङा नोंथांमोना 6 तारिखनि बारोब्ला दा नोंथांमोना थाबैनो नायनानै लाबानो जाबाय जायफ्राहाय एसएससि नि आन्डारावहाय नोंथांमोना जायफ्रा MTS पोस्ट बिनिफ्राय हावलदार पोस्टआवहाय नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेशन नोंथांमोना होदोंमोन दा नोंथांमोना इन्टार केसखौ रिजाल्टखौहाय थाबैनो नायनानै लाबानो जाबाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायदो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेल गोदान फैसनदोंब्ला आरो दासिमबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय लोगोफोर चेनेलखौहाय बेबायदिनो नोंथांमोना गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स नोंथांमोना राङारि अनसुंथाइ स्किम्स लन्स जब्सनि नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनलायगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल